তিনি সারিও অনুমান 7টা 7:30 সময় হানি থানি কাইসা খবর পাইও যে গাড়ি কুকুর অল্টো গাড়ি বিয়ারিং রেজিস্ট্রেশন নাম্বার TR01B 04 TR01BM 0450 গাড়িও গাঞ্জা দাজাক অব আগরতलानि सिमी हवाइदिगि थाङै दं होनना खबर फायमानि इंगे जों आ खबर मानमा लगे लगे न आंनि नाका पार्टिनो आं एलार्ट खालायखे ताइ आं सहताइ आंनि अफिसाराव थानानि अफिसाराव फायो जों नाकावाव एम्बुस आसुकनो परे गारि सेरापसानि परे आं फायमा परे गारि आगुगुल फाय दङ जों गारिनो आटकेमा परे गारि बिसिङाव जे खबर जोंनो जे सामान्य खबर नि मुताबै न जों गारि बिसिङाव ट्रली बेग 4टा दंमानि ओ बेग मानजाखा गारि बिसिङाव मानजाखै जों गारिनो ट्रली बेग न जों खुलगै नायखा खुलगमा बिसिङाव जागाव टोटल 8 पैकेट कटर पैकेट तै चिकन 2टा पैकेट टोटल 10 पैकेट माल दङ गारि बिसिङाव ट्रली बिसिङाव दाजाक काइसा 4टा पैकेटआव दङ 10 केजि 40 केजि ताई 4टा पैकेटआव दङ 9 केजि 36 केजि ताई चिकन 2 पैकेट दङ 2 केजि 4 केजि टोटल लंखा 80 केजि जों मांखा ओ चालकनाय मालखुं चालकनाय बैतायाव गारियाव काजाक जों खरंनि जों जेहेतु बरक NDPS नि सेक्शनाव बरक अफेन जेहेतु खायखा जों बरनो कोनोनिनो जों एरेस्ट खायखा ताबक जों अबनो तैनो जों स्पेसिफिक केस नाजांनाय बरंनि एगेन्स्ट कायसा तो बुदुराय देवर्मा कायसा तो किशोर देवर्मा खरंनि नौराबारिनि सिदाय पुलिस स्टेशननि आन्डार वेस्ट बाजार मूल्य अनुमान 16 लाख रकमानो